लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननो थाबाय जों दिनै थांगासिनो दं वाटारफल रंहेन होननाय जायगा माने नांगल थांनाय रडथिं आरो ना दुधनय दामब्रा बिदिनो थांनांगोन आरो दा जों आगिया सफैबाय आं आगियानिफ्राय आराम्भ खालामलायबाय दिनैबो भिडिअखौ आं बांसिननो माने गोजान थांबा आगियानिफ्राय अपेनिं खालामो भिडिअखौ ओमफ्राय नै दा जा हेलमेट बायगासिनो दं जों साब्रै टटेल सोर जा टाइटानियाम एक्सट्रेम दङ ओमफ्राय आरो लोगोसे नै जा फंबाय दं जोंहा सासे फंबायानो हेलमेटखौ लादों आरो बेसेबांसो लाखो हेलमेटखौ नै जा साफि राइडार दं दै 800 लाबाय ना मोजां देखायजा नै जा मोजां देखाय ओमफ्राय नै जोङो बिजाननिफ्राय फैदों लोगोफोर ओरै हाबलांनांगौ जोंना लखिपुरा ओमफ्राय बिजानो सिदा थांब्लाथाय माबा मोनो गवालपारा टाउनखौ मोनहैसिगोन बिजानो क'क्राझार थांगोन बङाइगाव थांनाय रडा बेनो ओमफ्राय नै बिजा थांबाथाय गुवाहाटि मोनहैसिगोन आरो ना जों बेखौ थांसिगोन दायो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ दुधनय टाउन सफैबाय जों दायो सिदा थांब्ला गुवाहाटि मोनसिगोन बे पुलिस पइन्ट जाहैदों दुधनयनि ओमफ्राय जों आगदाखौ हाबलांसिगोन दायो दामब्रा रडथिं बिथिंनो मेघालय थांनाय लामाया जाहैयो आरो ना दा नैखौ थांसिगोन जों सिदानो दसे लाखिथ'बाय जों बेयाव जोबोद मोजांलै भिउआव माने लोगोफोर नै माबायाव नांदों जायगाखौ सोरगिदिंथारलै समायनानो दैया लोगोफोर नै बिराद डाउन जायगा सफैबाय दे गाहायाव नाय माबादे नुयो बाब दाहोनखालै मान गाहाय नायलाय आं गिखाबाय सेराव थांनो आं गिखाबाय दे गिखाबाय ओइ दादा माबालै ओइ दा हमथानाङा गिखायो नुवाखै मान डाउनलै फंफ्लासोलै दा थांखायाव नै फंफ्लासो इयो बेनिफ्रायनो गोबावलै नांबाल सेस जों नै बारबोबावबायसो माने बे लामाखौ आगदाखौ हाबलांनांगौमोन ओमफ्राय आरो बेखौ बारबोनानैसो आरो 2 किल'मिटार गोजानाव फैबावबाय दा नै जों दा थांफिनगासिनो दं बेयो सालां बाजार आरो ना सालांनिफ्राय थांगासिनो दं दायो आरो बेक जानानै बिराद हाब्रुलै लामाया माने जों हाबबोबाय आरो ना बे लामाखौ ओमफ्राय बिराद हाब्रु मानसिफ्रा फैगासिनो दं आरो दायो जों बेखौनो थांगासिनो दं दा बेसेबांसो गोजान जाबावगौ जों मिथिथ'वा जों हाबफैबाय आरो हाइरडनिफ्राय सिङाव हाबफैबाय दादा किमान दूर আছে आरो मथा-मथि आरो 1.5 किल'मिटार मालासो बै ब्रिज नुहुरनाया बिथिंनो जों ओरै फैबाय आरो ना ओरै थारैनो गिदिंखानांगौ आरो ओरै थारैनो गुननानै ओरै फैबाय ओमफ्राय नै ओइयाव आं बाइकखौ दोनहैनोसै फाइनालि इयाव सफैमारबायना ओमफ्य हेलमेटखौ जों दोनफानांगोन मिथिबायना हेलमेटखौ अरे मैंने ये तो चोरी होगा तो कितना जाएगा मेरा 1000 रुपये जाएगा वाटारफलखौ नुमारसिगोन नामा होनो नायलांबाय थादो माबादि जायो नै गाहायाव नुहुरदोंना वाटारफलखौ बिनिफ्राय गोजौनिफ्राय लाहरगासिनो दं आं गासिनो दायो नै बिजों थांनांगौ आरो ना माबा होनबोखो दानाबा जोंहा हिन्दी चेनेल भाइया नै माबा आलो किसुमका माबा किसुमकासो होनबोगासिनो दंलै लोगोफोर दा ओंखारलांगासिनो दं लासैनो बिराद गाहायावसोलै आं साना जादोंमोन ओमफ्राय दा ओंखारलांगासिनो दं जे गुफुर नुहुरखायोलै फार्स्ट खारबोबाय जों दायो नै दा ओंखार ना नै जोंहा हिन्दी चेनेला बोगासिनो दं बिराद खारबोनाया आजाव जल्दी वापे बियो बुजियालै बारा बर' ओंखायनो हिन्दीजों रायलायनांगौ जाहैयो आ जाओ भाई जल्दी आ जाओ खूबसूरत नजारा है भाई वहाँ पे देखो भाई होने वाला है आरो लोगोफोरजों माने गाहायसिम सफैबाय आरो ना वाटारफल गाहायसिम ओमफ्राय आं देखायनोसै ना माने लोगोफोर नायदो होनब्ला नाले लोगोफोर सफैबाय जोङो वाटारफलसिम नुवाखै माबा राजा लामा बादे गोमो गोथां गोजासो जानानै दं लोगोफोर माबादे नांखो नुनानै माने बिराद मोजांखा आरो ना लोगोफोर एकदबारे गोजौनिफ्राय गोलैगासिनो दं होननाय बादि जासिगोन ना माबादे बिराद गोसोखौ मोजां मोनबाय बेयाव फैनानै सोरबाफोर फैनो लुबैयोबा फै मोजांथार जायगाया बहुत थान्दा आरो लोगोसे बोथोराबो नै थान्दा जादों बिरादनो
वाटारफला नुहुरदोंना वाटारफलखौ माबा दै बोहैगासिनो दंलै आं दै सेरावनो दं दायो बिराद मोजां नांखादों आरोना बेयाव फैनानै गोसोखौ गोजौनि माबाखौ दैखौ नायनानै मा माबादों जाखो लोगोफोर आं नै बेयाव थांगासिनो दं माबादि सिजोबो नाय दै माने बिराद दुगैनाय बायदि जाखागोन नायबाय था दुगैनायखौ नायलांबाय था जाजों अर्डारफोर गाहायाव दुगैनोसै दायो नायलांबाय थादों ना मा होनो माबानो नांगोन दुगैखांनानै बरलायबाय गस्लाखौ नै वाटारफल खाथियावनो दा नै जोंना आदायाबो बरलायखांबाय kita kan naik dayo माने वाटारफल खाथियावनो आरोना लोगोफोर आं गोजौसिम गाखोबाय दायो माने थांनोसै आरोना न'आव नुबायना दैया माबादि गाहायनिफ्राय माबादि नुहुरो दा थांसिगोन जोङो गाखोबाय बिराद मेंखाबाय आरोना दुगैबायबो एसे दा न'आव थांसिगोन आरोना ओमफ्राय बे जायगानि नामखौ मा बुङो मिथिबायना बे सालां होनो ना सालांखौ मोनैनि सिगांनो माने 3 किल'मिटार सिगांनो बेनो आरोना ओमफ्राय दहाय जों रंजें ना माबा होनो रंजेंनिफ्राय बिराद गोजान फैनांगौ दे लोगोफोर ओरैनो रंजें होनो मानसिफ्रा खिन्थु रंजें नङा माने रंजेंआनो आरोना अब्लाबो बिराद गोजान बारबोनानैसो आरोना रंजेंनि सालां मोनैनि 3 किल'मिटार सिगांनिफ्राय हाबबोनांगौ लोगोफोर माबादि नुयो भिउखौ नाय गाहायनिफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअ दिनैसो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला अल बटनाव थुनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ नागारबा नटिफिकेसन होनाय बादि लोगोफोर ना मा होनो बिदिनो गोदान भिडिअ फैबाय थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय